Bab, होबाय जायासै मोजां गेले दा माथो खै गलसो हाखो हायासैलै गरसेबो हायासै बेसेबांनि गेलेदो 10 माहानि हेल' गाइस बे आं जोंबो ब्लग चेनेलावहाय नोंसोरखौ बयखौबो होनो थाबाय थ' गाइस दिनै भिडिअखौ नायलांबाय थादो दिनैहाय आङो फिल्डआव दंफायो आरो दिनै गथ'फोरनि खेला नायफैदों आङो माने ओरैनो आरोना गाइसमोन दा गामियावहाय दोङो नै बे दा गथ'फ्रा गेलेगासिनो बेवहाय नुदो दा नोंसोरो बे भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय माने दैबाबो होथाबथारदों गथ'फ्रा गोबां इन्टारेस्ट गाइसमोन नायनो हागोन गथ'फोर खेलाखौ नायलांबाय था नायनो हागोन बेयावहाय गथ'फोरा दा बल गेलेदों नै गामिनि वाव गाइस गथ'फ्रा बिराद दङ माने गामिनि गथ'फोर दङ नैयावहाय मोसौफोरखौबो दोना दोनदो जोंथिनिया नै थिगानो होथाबथारो फुरा गथ'फोरा दिनैसो ज'जेयाव नङाबाथाय नायनो हागोन दे एबाराव होसिगोन बिसोरो नै लोगोफोर नायनो हागोन जोंनि गामिनि गथ'फोरनि खेलाखौ फुरा दे बरिया जागानो भिउआबो वाव गाइस नायनो हागोन गथ'फोरखौ ओरैनो जुनियरनि आरो दा गामियावहाय गेलेगासिनो बिसोरो नाय Mbappe laga gele oi bapre oi mansiyaलाय खैजोन हिसाबानो गैया माथो मानसियानो wah मानसिफोरा नायनो गब ओइ बा गथ'फोरखौ नायदो नै होबाय गोजौआव होबाय बापरे ओइ नोंलाय मा गेलेनो हायालै एसे खारना हो बोलो हो ओइ Reto hayakai dayo ओइ बाब होबाय जायासै नै दा मोजां गेले दा माथो खै गलसो हाखो हायासैलै गरसेबो हायासै बेसेबांनि गेलेदो 10 माहानि मा गामिनि हाग्रामारि आरो सिलपुटा दा होबाय थादों दे सिलपुटा आरो हाग्रामारि बाब लागावदों नै लोगोफोरनि थाबथारदों माने गाइसमोन दैबाबो दांथाबखायो नायना ला फिल्डआव एसे दै दं माने गामियाव दे फुरा दै दङ आरो एसेबाबो ओमफ्राय होमबाबो फोथाबहादों आरो ना नायदो थिग मोसौफोरा दिगदार खालामोलै मोसौखौ दोना दोनफायो नालाय दा हाथ'वाखै गथ'फोरा बिथिबो सोनो
हांनि सिगाङावहा